लोगोफोर, जोंहा नै गेस लायनो ओंखारलायबाय लोगोफोर। दा जोङो काजलगाव थांगासिनो दङ। जों दा साम्फाबथि ब्रिज एबा साम्फा ब्रिज बेखौ मोनबाय नै लोगोफोर, नायबानो जाबाय। जों थांगासिनो दङ गेस लायनो, गेस जोब्बाय आरो लोगोफोर, लायनो थांगासिनो दं जों। दा नोंथांमोनहा दसेनि उनाव आं नोंथांमोननि सिगाङाव काजलगाव बाजार ना दिनै रबिबार सानडे, दा काजलगाव बाजारा माबायदि मानसि जायो, आं बे बाजाराव ओंखारनाय मानसिफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दसे समाव नोंथांमोनहा बे काजलगाव बाजारा बेसे गिदिर जायो बेखौ नुगोन। आरो फाइनालि जों दा नै काजलगाव मोनफैबाय लोगोफोर। नायलाय गारिया माबायदि लारि लारि, अभार ब्रिजजोंबो फ्लाइअभारजों नायलाय, औरैबो नायलाय लोगोफोर, बिराद लारि लारि। नायलाय, नायदो नै लामाखौबो नायदांदो, नुबाय दा माबायदि लारि लारि नायलांदे लोगोफोर, माबायदि गारि जाम जायो। लासैयै खिथालांजोबनोसै आं लोगोफोर, खिनो नायगासिनो नाय लोगोफोर, नायलाय लारि लारि बेथिं नायलाय, सेर सेर बाइकफ्रा नुवाखै, नायलाय गथ' आजां गाजां गारि जायो नै लोगोफोर। चिराङाव मथा मथि बे काजलगावआवनो देरसिन जायो लोगोफोर। नुबाय दा नै गोजौजोंबो नाय, ओरै अट'फ्रा नायलाय पेसेन्जारफ्रा नायलाय लोगोफोर, बिराद जाम जायो। गोजौआवबो थमब्लेट, गाहायजोंबो थमब्लेट गारिफ्रानो। बिराद मानसि जाखायो बाजार सिङाव हाबबाथ' एरायलायनो मोनलायखाया जायगायानो। नायलांबाय था लोगोफोर माबायदि। लामायावबो माबायदि, ओरैबो ओरैबो गारिया सोनाबजोंबो खोलाजोंबो सानजाजोंबो साहाजोंबो नोगोद गारि थाखायो। मानसिया आजां गाजां खाथि, माने कम्पानि खाथि दं नालाय बिआरपिएल, बेनि मानसिफ्रा फैजोबो। सानदेबो ना रबिबार बन्द'बो थायो, सप्तासेनि खरसखौ बानायजोबफैयो आरो बिसोरो। नायलाय नै सा हाबनायजोंबो नाय लोगोफोर, सि गोलाव लाइन जागोन ओरैबो ओरैबो नायदां लोगोफोर। फालेंफोरा सखिफ्रा काजलगावआव बिराद खम मोनो लोगोफोर, क'क्राझारनि मानसिफ्राबो बेयावसो लांफैजोबो। नायलाय मानसिखि मानसि, गारिखि गारि। नायलांबाय था लोगोफोर, नायलाय माबायदि लारि लारि। ओरैबो बाइकनि बाइक, कारनि कार, माल गारिनि माल गारि, बेटारि गारिनि बेटारि गारि। नायलाय लारि लारि ओरैबो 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 सानजाजोंबो सोनाबजोंबो गारिजोब। नायलाय जोबनोनो थाङा नै, गेस गोदानसिम दोनै फैयो लोगोफोर गारियानो। नै इथा गारिबो दं, दासो जोबलायनाय लोगोफोर। नुबाय दा माबायदि मानसि जादों लोगोफोर। नोंथांमोनहा मालाबा काजलगाव बाजार जाफैनाय माबायदि मानसि जायो नोंथांमोनहाबो नुगोन। आरो फार्निचारफ्रा एसे खम गोलैयो काजलगावआव क'क्राझारनिफ्राय। दे अब्लाना नोंथांमोनहा भिडिअखौ नायजोबनानै बेयावनो फोजोबथ'दो दे लोगोफोर।